Hello everyone, welcome to my Smita Sona YouTube channel. जों दा देखायनो लादों नोंथांमोननि सिगाङाव बानलु सिब्रु आसार बानायनाय। सिगाङावनो जोङो सारायखौ गुदुं खालामग्रोना लानाय जाबाय, थावखौ गुदुं खालामग्रोना लानाय जाबाय। थावखौ गुदुं खालामखांनायनि उनाव बानलु सिब्रखौ होसनबाय आरो गुदुं खालामबाय। सामब्राम गुफुर बानलु सिब्र होनानै गुदुं दसे गुदुं खालामनांगौ बानलु सिब्र, ओमफ्राय बिनि उनाव आरो मस्ला जिरा होना होबाय गुदुं खालामनानै, ओमफ्राय दसे गुदुं खालामनानै बथलनि बयामाव सोना दोननाय जासिगोन आरो। नायदो नोंथांमोना मायदि सोयो। बयाम फिसायावसो बारा बुरजा बानायाखै माने, सोना दोनबाय नै। बिनि उनाव भिनिगार होनांगौ आरो एसे, भिनिगार होबा सेवा माने। आसाराव भिनिगार होबा सेवा, भिनिगार एसे लगायना नै सोना दोनबाय भिनिगार एसे लगायनानै। नै दा दोनबाय आरो।